नै आङो दायो जों गामिनि खाथिनि रङाजुलियाव पार्कआव फैनानै दंफैयो। जोबोद समायना बिउटिफुल आरोना, नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। वाव बिउटिफुल हाउस, न'आबो ओरैबायदि समायना बानायनानै दोनदों आरोना। समझ रहे हो ना। माने आङो बेयाव जोबोद बिबार दोङो होननानै मोनथियामोन, जेनेब्ला दिनैसो फैनानै आङो बेयाव मोनथिबाय जे बेयाव जोबोद समायना समायना बिबार गायनानै दोनदों बा पार्क बनायदों। आं बेखौ मोनथियामोन। आं दिनै फैनानै नोंथांमोननो देखायफैनो मोनबाय। नोंथांमोनाबो सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौ। मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक खालाम। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। मा कालारनि बेफोरखौ दा आङो बुंथ'ला, नोंथांमोना नायलांदो। नै बेयाव उन्दैफोरनि गेलेनाय दङ आरोना। माने जायगाया ओरैबायदि समायना, थाबाय थाथावथाव, माने बेनिफ्रायनो थांनो बानाय होननाय बायसा जागा आरो बेयो। जोबोद समायना। बिथिंजाय फटक शुट खालामग्रा, फटक लाग्रा बा सिखांग्रा दङ आरोना। नोंथांमोना बेयाव जानो हागोन साहा, पक'रा, चावमिन बायदिसिना मोनजागोन आरोना। बेयाव लिरनाय दङ, नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै नायनो हागोन। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।